दिनै आरो फिन खेबसेबाव नोंथाङा नोंथांनि बियाबाव जौगालुनि अन्थाइ खाम्फा गायसनदों बेसेबांसो किल'मिटार दिनै बेखेवनाय जाबावगोन? गिबियावनो मुख्यमन्त्रि बिथांखौ आङो गोसो गोरबोनि साबायखर जासिहरगोन मानोना आसामखौ जौगासार आसाम दानो थाखाय जि सिमां आरो बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय बिथाङा समस्ति जौगानायनि थाखाय जेफोर लामा दालां बान्दो बानायनायनि थाखाय जि सुजुग होदों बे सुजुगखौ लानानैनो दिनैहाय आंनि समस्ति सिरलि चिरां समस्तियाव सालबारिनिफ्राय बेरेन्सिगुरि बे लामा बेखौ नैबेयाव बेरेन्सिगुरियाव अन्थाइ खाम्फाखौ जों गायसनबाय आरो एसे सिगां जोङो 2 नं थुक्राझाराव एखे हाबाफारिजोंनो जोङो लामा अन्थाइ खाम्फा गायसननानै फैबाय आरोबाव थुक्राझारावनो दोंसे लामा जों गायसनबावगोन दिनैहाय गासै 5 किल'मिटारसो लामा गायसननाय जागोन आरो नैबे लामायाव मोनसे गिदिर दालां दंखायो बे दालांखौबो बेजों बानायनाय जागोन थ' जोङो मिजिं खालामनो हायो जे दिनै जोंहा बिटिआरआव प्रमद बर' दैदेननाय सरकार आरो स्टेटआव जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकार बे सरकारनि समाव जोङो जिखिनि हान्था मेलानि उसुबिदाफोर दङ बे उसुबिदाफ्रा निस्सय जोबस्रांगोन जोङो फोजोबनो हागोन रायजो राजानो बे सुजुग सुबिदाखौ जों निस्सय हान्था मेलानि सुजुग सुबिदाखौ होनो हागोन दिनैहाय बिकास जात्रा मानोना सान्थिया फैनाय लोगो लोगो दिनै गोजोन खौसेथिया फैनाय लोगो लोगोनो दिनै जौगानायनि हाबाफारि बियो जागायदों बेनिखायनो दिनै मुख्यमन्त्रि बिथाङा बिकास जात्रा बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै लामा दालां बान्दो बेखेवनायनि थाखाय थियारि जादों नोंथांमोना हयथ' मोनथिगोन गाबोन जोंनि चिरांनि गार्जेन मन्त्रि आसामनि केबिनेट मन्त्रि मानगोनां बिथां उरखाव ब्रह्म बिथाङा चिरां जिल्लायाव फैगासिनो दङ आरो बिथाङा गोबां बेबायदि लामा दालां बिथाङा बेखेवफैगोन JJMनि स्किम बेखेवफैगोन आरो फैगौ 8 अक्ट'खालि जोंनि आइफवालि होननाय जायगायाव बिमा दैनि सायाव लुफुंजानाय प्राय 1 किल'मिटारफ्राम जि दालां बे दालांखौ मानगोनां चिफ बिथां प्रमद बर'आ फैनानै बेखेवफैगोन आरो बेबायदियैनो जोंनि जगाजगनि जि बेबस्था जायखौ जोङो बुंनो हायो जे फानबारि औगुरि बे ओनसोला आनटाच जानानै दंमोन बिथांमोननि हान्था मेलाया जोबोद माने गाज्रि रोखोमै दंमोन दिनै बे दालांखौ बेखेवनाय लोगो लोगोनो बिथांमोननि हान्था मेलाया बा जगाजगा जोबोद मोजां जागोन गुबैयै फरायसाफोरनि थांलाय फैलाय बियो जोबोद मोनसे हेंथा जानानै फैदोंमोन बे जिनिसफ्रा दिनै बे दालांखौ बेखेवनाय लोगो लोगोनो जोबस्रांसिगोन दा बेखायनो नैबे UPPL सरकारनि समाव रायजो राजाफोरनि थाखाय जिखिनि सुजुग सुबिदा होनो नागिरदों दा बेजों जों नुनो हायो बा बुंनो हायो खोब खम समनि गेजेराव बा नैबे टार्म्स मोनसे जि सरकार 5 बोसोरनि सरकार बे सरकारनि समाव प्राय 90% बेफोर जेंनाफ्रा जोबगोन होननानै जोङो मिजिं खालामनो हायो सारनि जे बे सप्तायाव गोबां आसनिफोर बेखेवनाय हाबाफारि बेखौ खायसे मानसिफ्रा नाथाय इलेक्सन ललिपप होननानै बुंनो नागिरगासिनो दं सारा बिनि बेलायाव मोगथाङाव जाफुंनाय मोनसे हाबाफारिखौसो जों लादों जों सोरनोबा ललिपप होननाय बाथ्रा बा सोरबाया बुंनाय बायदि बियो असमियाव जेखौ भेक' पावना होननानै बुंदों बेबायदि नङा बियो नायबानो जाबाय जे बियो ललिपप ना बले थारैनो बियो नोङो मोगथां महराव मोननाय मोनसे जोंनि थार गुबै ओंथिनि लामा जागोन बेखौ नायबानो जाबाय बेखौ बिर'धिफ्रा बुंखागोन खिन्थु रायजो राजाफ्रा दिनै गोजोननाय मोन्दों मोगथाङाव जाफुंगासिनोबो दङ दा बेखायनो बिर'धि पक्षनि बुंनाय बा सोरनिबा बुंनाय रावा बे असैथो आरो जोंनि सरकारा रायजो राजाजों दङ गोरिब दुखिजों दङ बेखायनो मोगथां महर होनो थाखायसो जों बे हाबाफारिखौ लादों बेयाव खुनु बानायफ्लानाय बा सोरनिबा बुंनाय बाथ्रा नङा बियो जों नुदोंमोन BPFनि टाइमावसो लामाया सेंसन जायागारा लामायाव नोङो टेन्डार जायागारा बेबायदिनो रायजोफोरखौ माने फुस्लायनो थाखाय फिथा हास'फैनाय अन्थाइ खाम्फा गायसनफैनाय नोंथांमोना एकदम मोनथिगोन जे बे लामायाव अलरेडि टेन्डार जाखांबाय टेन्डार होनानै एवार्ड होबाय दिनै लामाखौ मावसिगोनबो गाबोन समफोरनि गेजेरावनो बेखौ जोङो नुनो मोनगोन बेनिखायनो बे रायजो राजाखौ ओरैनो थगायनो फैनाय बा माबा बुंफ्लानाय बे बाथ्रा नङा बिथांमोना फंसे बाथ्रा बुंबावो जे
दा बिथांमोना जों मावनानै गालांनायखौसो फिथा खेबस'बाय थायो होननानै बेबायदि बाथ्रा नैबे लामाखौलाय आंनाथ' मावखो जेनेबा बेरेन्सिगुरि सालबारि टु बेरेन्सिगुरि रायजो राजानाव सोंबानो जाबाय थुक्राझारनि 2 नं थुक्राझारनि लामाखौ 17 बोसोराव मावाखैमोन बे बोरैथो जानो थांगासिनो दं सोरबाया मावनाय नङा खारन बिथांमोनहा सेंसन गैयागारा ओरैनो बाला अन्थाइ हयथ' बहाबा गारफ्लादोंमोन बहाबा हयथ' नोङो फिथा हाफ्लादोंमोन नारेंखल देख्रुबफ्लादोंमोन खिन्थु जोंनिया जाहैबाय टेन्डार जानाय अलरेडि एवार्ड मोनखानाय बे लामा दालांखौसो जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों जों रायजो राजाफोरखौ थगायनायनि थाखाय माबा मोनसे ओरैनो फुस्लायनायनि थाखाय खालामाखै बेनिखायनो बिरोधि पक्षनि जे बुंनाय बेयो खुनु सैथोथि गैया सैथो बाथ्राया बेसो जे थार ओंथियाव मोगथां महराव बे लामाफ्रा जाफुंगोन गोबाव समनि उनाव नोंथांमोननि जिखिनि हान्था मेला बियो गोबां गाज्रियाव दंमोन दिनै नोंथांमोननि समस्टिनि MLA माइन्द बसुमतारी मावफुंनानै अन्थाइ खाम्फाखौ गायसनना होबाय माबायदि मोनदों गोसोखौ नोंथांमोना आच्चा गिबियावनो आङो बे बेरेन्सिगुरिनि गावबुरा जानानै नोंथांमोननि चेनेलखौ गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो बे समावहाय जोंनि बे बेरेन्सिगुरिनि जि हान्थामेला बा लामा बे लामाखौ बेखेवफैनाय मान होनो गोनां 31 नं सिलनि समस्टिनि MLA जयन्त सारनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसे बे समावनो नुजाफैनो हानाय गोबां इउपिपिएलफोरनि राजनितिक हान्जानि दैदेनगिरि सारमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरबाय आरो जोंनि बे दिनैनि जे लामानि जे जेंना बे जेंनाखौ बोस्रांफैनायनि थाखाय आङो खोब मोजां मोनदों आरो जाफुंबाय आं सानदों आरो जोङो गोबाव सम बे लामाखौनो लुबैबाय थादोंमोन रायजो राजाया नाथाय मोनफुंनो हायाखै मोजाङै रोखोम दा जोङो लामाजों लोगोसे ब्रिज बेखौ मोनफानायाव जोंहा गोसोआ गोजोननाय फैदों आं बेखिनिखौ बुंबाय आरो आङो गिबियावनो आरोबाव जयन्त सारनिसिम आरो खनसे खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनाय थाबावबाय नोंथांमोना बे लामा जायनि समाव सिगां माबायदि जेंनायाव गोलैनांगौ जायोमोन जोङो जेंनाया जाहैबाय जोङो नैबे ब्रिजनि थाखाय गोबां जेंना जादोंमोन मानो होनोबा जों दंफांनि दालाङाव जों गोबां गारि घोड़ा जों सालायनो हायामोन बेबायदिनो जोङो खोब एसे जेंनायाव फैदों दा बे जेंनाखौ जों सुस्रांबाय होननानै जों सानना लाबाय आरो बेनि अनगा गामियाव मा जेंनाफोर बा उसुबिदा दंबावो सरकारनिफ्राय मोननांगौ दा जेंनायाथ' जोंहा गोबां जेंना दंबावो स्कुल बाउन्डारि दङ गोबां गामियाव जौगानाय बान्दो दालां नांगौ दा बे लामाजोंल' जों जोबस्राङाखै नाथाय लामानि खामानिया एसे जोबथ'बाय आं सानदों नाथाय बान्दो दालां आरो बान्दोनि माखासे गोबां प्रब्लेम दंबावो बे प्रब्लेमखौ जाहाथे जयन्त सारा बेखौ आरो नायहरबावो आं बेखौ खावलायगौ